खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 19 फेब्रुवारि 2023 बारायजाव रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे आसाम पुलिसनि पुलिस कनस्टेबलआ अबथिरायै जिउ गोमादों। आसामनि नलबारि जिल्लानि सिङाव थानाय थमथमा गणेश मन्दिर साखाथिनि राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे पुलिस कनस्टेबलआ जिउ गोमादों। पुलिस कनस्टेबलआ पुलिस बादानिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव गंसे ट्राकजों बे गिथाव बाथाव जाथाया जादों। थैनाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय खायरुल आली। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। एमाजन प्राइम भिडिअ'नि मुंदांखा एक्टर शाहनवाज प्रधान बिथाङा हरखाबै हार्ट एटेक जानानै बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। बिथाङा फांसन जानाय समाव मुम्बाइआव दंमोन। बेहायनो बे जाथाया जादोंमोन आरो बिथांखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै आरो बिथाङा थैनाय समाव 52 बोसोर बैसोनिमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै हादोर नाङैनो दुखु मोननाय फोरमायदों। जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगर पुलिसआ TRF एबा टेररिस्ट रेसिस्टेन्स फ्रन्टनि सानै केडारखौ गोख्रों सिग्रोमनानै गोलाव सम नागिरनानै हमनो हाबाय। हमजानाय सानै उदखारि केडारफोरनि मुङा जाबाय जुबैर गुल आरो मोहम्मद हमजा वाली। लोगोसे बिसोरनिफ्राय पिस्तल आरो बमाबो बोखांनो हादों आरो बिसोरो श्रीनगराव जानाय गोबां जाथायफोराव आखाइ दंमोन होननानै पुलिसआ फोरमायदों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बिसोरजों थाफानाय गुबुन लोगोफोरखौबो नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव मैदेरनि उदखार, लख्रानि उदखार, मोसानि उदखार सोमजिगासिनो दङ। बेबायदिनो मैदेर, मोसा आरो लख्राफोरा गोबां सुबुंफोरखौ अरथारगासिनोबो दङ। बेबायदिनो उत्तर प्रदेश रायजोनि बिजनौराव मन्दिराव थांबाय थानाय सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ मासे लख्राया गाग्लोबनानै इनाय बुथारदों। थैनाय हिनजावसानि मुङा जाबाय आदिति। सटा किरातपुर गामिनि थागिबि। आदितिखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।